फैनाय हायनारि सेल्फ हेल्प ग्रुपनि दा जोङो मैखुन बानायनो इउनिभार्सिटियाव सानथामनि थाखाय फैदोंमोन बेवहाय जोङो जिगाबखौ आवगायाव सोमग्रोबाय बेनि उनाव दानफेनानै सोमबाय सोमनानै रुनानै बेखौ फोरानबाय आरो मोजाङै सान्दुङाव फोराननानै दा जों बेखौ बेगरखौ सिलिन्डार माने बे प्लास्टिकनि नामखौ सिलिन्डार होनो बे मैखुन बानायनायाव बेखौ मोजाङैनो जोङो माबानानै नारसोनानै राउन्ड नारसोनानै बेखौ जोङो बेगरखौ होनानै पेकेट खालामबाय आरो दा जों बेखौ मोजां जाहाथे जोंनि बिजनेसावबो बयबो आग बारायलांनो हायो जोंनि बर' माहारि जिखुनु माबायानो ग्रुपनिफ्रायनो हिन्जाव बिमा माहारिफ्रा बेफोरखौबो जोङो एसे एनै मावनानै प्रडाक्ट खालामनानै जोङो फैसा खामायनो हायो फिसा फिसौ खांनायाव जोंखौ हेल्प होगोन बेनि थाखाय बयबो जों गोसो गुदुङै बेखौ जोंनि बिटिआर सरकारा बेखौ जोंनो मोजां चान्सखौ होदों जों बयबो आग बारायनानै मावलांनो नाजानांगौ आरो बेनोसै आंनि बुंनांगौआ মোৰ নাম সুচিত্ৰা ৰয় মই ডিএছচিৰ পৰা আহিছোঁ আমি মোৰ গ্ৰুপটোৰ নাম হ'ল ৰাণী দুৰ্গেশ্বৰী মই তাৰ পৰা আহিছোঁ আৰু ইয়াত মাছৰুমৰ বিষয়ে মই বহুত জনা নাছিলোঁ ইয়াত আহি মই বহুত শিকিলোঁ ইয়াত আমাৰ তিনিটা মাছৰুমৰ বিষয়ে শিকাইছে মিল্কী অয়েষ্টাৰ আৰু পেডিষ্টৰ আৰু এইটো হ'ল আমাৰ ৱেষ্টাৰ্ণ মাছৰুম কেনেকৈ কৰিব লাগে কি কৰিব লাগে ধৰক কাটাৰ পৰা ষ্টাৰ্ট কৰি বইলিং তাৰপিছত কেনেকৈ আমি শুকাই পেকেজিং কৰিম আৰু কেনেকৈ আমি ৰাখিম এইটোৰ ওপৰতো আমাক ছাৰে মানে অভিজ্ঞতা দিছে আৰু আমি কেনেকৈ বিক্ৰী কৰিম বা কি বনাব পাৰি ইয়াৰ কি ভিটামিন আছে সেইখিনিও আমাক ভাল কৰি শিকাই দিছে মানে বুজাই দিছে যাতে আমি আমাৰ লগতে আমি আমাৰ গ্ৰুপখিনিক শিকাব পাৰোঁ তাৰ লগতে যিমান আমাৰ গাঁৱৰ মানুহখিনি আছে তেওঁলোকক সজাগতা কৰিব পাৰোঁ যাতে তেওঁলোকে এই বস্তুটো কৰি নিজে কৰি খায় আৰু বেলেগকো যাতে খোৱাৰ মানে কিবাটো দিয়ে जोंनि ग्रुपआ जाहैबाय आलायारन ग्रुप जोङो दिनै बाहाय इउनिभार्सिटियाव फैनानै वेस्टार्न मैखुन बानायनाय सोलोंबाय बेखौ फार्स्टआवहाय जोङो फिसा हाफ्लेनानै सोमनानै बयल खालामबाय बयल खालामनानै फोराननानै ओमफ्राय पेकेटिं खालामबाय आरो जोङो काटगुरि गामिनिफ्राय फैदों जोंनि ग्रुपनि नामा रुजुथाय जोङो दिनै नैबे माबायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जोङो मैखुन ट्रेनिं लानो फैदों मैखुन ट्रेनिं लानायाव जोङो दा ट्रेनिं लागासिनो ओमफ्राय नै दा जेनेबा जिगाबखौ दानफ्लेबाय फार्स्टआवनो दानफ्लेनानै रुनानै माबाबाय फोराननानै दा जोङो प्लास्टिकआव जिगाबखौ सोनानै बेगर होफानानै जों दा पेकिं खालामनानै लाबाय बालाजान थिनालिनिफ्राय फैदों रैसुमै सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय ओमफ्राय जोङो बेखौ फार्स्टआव सोमनानै दोनबाय दोननानै ओमफ्राय रुनानै फोरानबाय ओमफ्राय बेखौ दा जोङो माबाबाय आरो सिलिन्डार बानायबाय होबाय सिङाव ओमफ्राय दा बेखौनो जोङो